हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआनो जाहैबाय एलपि एन्ड इउपि भेकेन्सि पस्ट इंक्रिज इन बिटिआर। बिटिआरआव एलपि आरो इउपिनि जायनाखि टिचिंनि पस्ट दङ बियो इंक्रिज जागोन नामा होननानै गोबां केन्डिडेटफोरानो सोंहरनाय जादों आरो बियो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ भिडिअनि गेजेरजों लाबोनाय जाबाय आरो आं बेवहाय नोंथांमोननि थाखाय बेखौ गुड निउज होननानै बुंनाय जादों। मानो होनोब्ला जोंहा बिटिसिआव पस्टआ इंक्रिज जानायनि चान्स दङ। गुड निउज फर अल बिटिआर टेट पास कैंडिडेट। जोंहा थांनाय सिगाङावहाय जायनाखि बिटिसि डाइरेक्टरनिफ्राय 1200 पस्ट सामथिं एलपि एन्ड इउपि भेकेन्सि पस्टनि थाखाय जायनाखि एसआइइउ एप्रुभाल थांदों आसामनि जायनाखि फाइनान्स डिपार्टमेन्ट दङ बेवहाय दा जुदि बे पस्टआ एप्रुभ जानायनि उनावहाय बा बे पस्टजों लोगोसे जोंहा आरोबाव जायनाखि गोदान पस्ट ओंखारगोन बे पस्टआबो बेजों एड जाफानानै ज' एडभार्टाइजमेन्ट ओंखारनो हागौ। दा जोंहा नैबे सेकेन्ड पइन्टआव नायनोसै जोङो मा लिरदों। आरोबाव बिटिसिनि मोनफ्रोमबो डिइअ अफिसनिफ्राय 1 नभेम्बर 2022 निफ्राय 30 जुन 2023 सिम बेसेबां पस्ट भेकेन्सि पस्ट लांदां जाखो बेखौ साबमिट खालामनो थाखाय डाइरेक्टर अफ एडुकेसन बिटिसि क'क्राझारनिफ्राय बिहरनाय जादों। दा जोंनि डाइरेक्टर अफ बिटिसिनिफ्राय एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफ्रोमबो डिइअ अफिसाव गांसे लेटार थांदों आरो बे लेटार माने अर्डार कपि थांदों। बे अर्डार कपियाव लिरनाय दङ जे 1 नभेम्बर 2022 निफ्राय 30 जुन 2023 सिम बेसेबां पस्ट खालि जाखो बेखौ साबमिट होनो थिनदों आरो जोंनि डाइरेक्टर अफ एडुकेसन डिपार्टमेन्टआव। ओमफ्राय जुदि बे पस्टआ जुदि ओंखारोबा अब्ला जोंनि जायनाखि एसआइइउ एप्रुभालनि थाखाय बे पस्टआबो आरो फाइनान्स डिपार्टमेन्टआव थांगोन आरो बे पस्टआबो एप्रुभ जायोब्ला जोंहा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बे पस्टआ बारायनानै फैयोब्ला बांसिनानो केन्डिडेटफोरानो मोननायनि चान्स दङ आरो दा जोङो बेसेबां पस्टआ ओंखारबावगोन जों बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाया। जेब्लानाखि डाटाखौ फिलआप खालामनानै डाइरेक्टर अफिसाव हरगोन आरो बेखौ पाब्लिकलि जुदि मिडियानि सिगाङाव देखायोब्ला जों मिथिनो हागोन आरो स' लोगोफोर बेनोसै जे जोंहा पस्टआ इंक्रिज जानायनि चान्स दङ। 1 नभेम्बर 2022 निफ्राय 30 जुन 2023 सिम बेखिनि समनि गेजेरावहाय गोबां टिचारानो रिटायारबो जायो, गोबां टिचारानो एक्सपायारबो जायो आरो ट्रान्सफारबो जायो। सोरबा सोरबा बिनिख्रुइ साबसिन साख्रि मोनोब्ला बै साख्रियाव बास्लायलाङो। जेरै जोंहा दाखालि एपिएससिआव माखासे टिचारफ्रा सासे ना सानै टिचार मोननाय खोनादों जोङो। बिथांनि पस्टआ दा खालि जानानै थाबाय। दा बिथांनि पस्टआव गोदानै एसआइइउ एप्रुभ थाङोब्ला बिनि पस्टआव गोदान टिचारा हाबनो मोनगोन आरो बे आरो दा मास मोनसेनि गेजेरावनो गोबां टिचार रिटायार जायो, सोरबा सोरबा एक्सपायारबो जायो, सोरबा ट्रान्सफार जायो। दा बेबायदिनो जोंनि पस्टआ माने खालि जानानै थायो आरो दा बे पस्टआव जोंहा भेकेन्सि पस्ट ओंखारोब्ला पस्टआ जोंहा बारायगोन। आरो दा जोंनि बिटिसि डाइरेक्टरनिफ्राय माबायदि अर्डार कपि थांदोंमोन नोंथांमोना नुबाय जानांगौ निस्सय, आरो नुवाखैब्ला नोंथांमोना नैबेखौ नायनो हागोन। जोंहा बिटिसि गभर्नमेन्ट अफ आसाम डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसि क'क्राझार बे दङ। ओमफ्राय बिनिफ्राय जोंना डक्टर लायनो श्री जेपि ब्रह्म आइएएस बेयो डाइरेक्टर अफिसनिफ्राय थांनाय जादों बे लेटारा आरो मोनफ्रोमबो डिइअ अफिस क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरियाव थांदों। आरो नोंथांमोना साबजेक्टखौ नायनो हागोन बाव मा लिरनाय दङ। बे साबजेक्टआवनो रोखा रोखा लिरनाय दङ साबमिशन अफ भेकेन्सि पजिशन अफ एसिस्टेन्ट टिचार आर्ट्स एन्ड साइन्स अफ मिडिल एन्ड प्राइमारि स्कुल आन्डार बिटिसि एरिया। बे बिटिसि एरियानिखौल' बिहरनाय जादों। आरो नैबावनो जोंहा एसिस्टेन्ट टिचार एलपि एन्ड इउपि साइन्स आर्ट्स आरोबाव उइथ एफेक्ट फ्रम डेटबो होनाय जादों। बबे डेटनिफ्राय बबे डेटसिमहालागै बेसेबां पस्ट खालि जादों बेखौ थाब जमा होनो थिनदों बर्ड हार्ड एन्ड सफ्ट कपि एमएस एक्सेलनि गेजेरजों बिफर 28 जुन 2023 पजिटिभलि। जोंहा बेखौ बे पस्टनि जायनाखि डाटा बे डाटाखौ जोंहा थाबैनो हरनो थिनदों जोंनि डाइरेक्टर अफ बिटिसिनि जायनाखि अफिस बेवहाय जमा हरनो थिनदों। स' लोगोफोर नोंथांमोननानै आरो बेहाय माखासे फर्मेट होनाय जादों। बे फर्मेटखौ जेरै होदों बेबायदि फिलआप खालामनानै एक्सेल सिट खालामनानै बेवहाय हरनांगौ आरो हार्ड कपि एन्ड सफ्ट कपि बेफोर पस्टखौ आरो दा बेवहाय गोबां मेल केन्डिडेट फिमेल केन्डिडेट दङ आरो बेवहाय SC ST कास्टनि हिसाबैबो दङ आरो बेव मिडियाम हिसाबैबो पस्ट खालि दङ। दा बे हिसाबै जोंहा जायनाखि पस्ट ओंखारगोन बे पस्ट ओंखारोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां जायनाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर। स' लोगोफोर नोंथांमोना निसय बुजिनो हाबाय जानांगौ बे जायनाखि अर्डार कपि ओंखारदोंमोन बियो मा बुस्थु आरो जायनाखि
पस्ट ओंखारगोन बेयो बयनिबो थाखाय मोजां जागोन आरो नोंथांमोना बुजिनो हाबाय दा बे लेटारा मा आरो बे अर्डार कपिया मा। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बुजिनो हायाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों सोंहरदो आरो जायनाखि बे अर्डार कपि ओंखारदों बे अर्डार कपिया जोंनि बयनिबो थाखाय मोजां। स' लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान इनफरमेटिभ भिडिअ लानानै फैबाय थागोन। स' लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।